लोगोफोर नायलाय नै आङो आवगोलो माबायदिमोन नै फिसा रानथारमोन आरोना आङो आवगोलो। र' जुम खालामलायना नाय लोगोफोर, नै मन्दिराव थांनो ओंखारबाबो थाबखोनो जाया आरोना, ओरै अमा आदार, ओरै माबा नै। हाय लोगोफोर, आङो दिनैबो फैफिनलायबाय। लोगोफोर, आंनि भिडिअखौ नोंसोरो नायनो मोजां मोनोबा अननानै नायलांबाय थादो। लोगोफोर, आं मा मा देखायनो हायो नोंसोरनो देखायलांबाय थानोसै। ओमफ्राय आंथ' जेबो देखायनो रोंखाया नालाय, जेरावबो थांनो रोंखाया नालाय, लोगोफोर, आङो न'आव मा खालामनानै थायो, मा बाय बानायो, बेफोरखौनो आं नोंसोरनि एसे एसे शेयार खालामलांबाय थानो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनि दिनैनि ब्लगानो जाहैबाय लोगोफोर, आं मन्दिराव थांनाय आरो मा मावगोन बेफोरखौ आं नोंसोरनो एसे खोन्थानोसै। नोंसोर साननो नाङा दे, नों गावनि मा खामानि मावनाय, गावनि अबेबा थांनायखौल' देखायबा जागोन नामा, बिदि साननो नाङा लोगोफोर। आङो नोंसोरनोबो एसे बेखौनो शेयार खालामनोसै होननानै लाबोदों आरोना। नोंसोर गाज्रि मोननो नाङा लोगोफोर, नायबाय थादो। जाम्बि मानसि बहाथो थांनो रोंबावनो ना लोगोफोर? मा होनबावनो आरो, नायलांबाय थादो। बिदिबा नायनो मोजां मोनोबा थौदो लोगोफोर, आंजोंनो लोगोसे थांफाबाय थादो दे लोगोफोर। बाथौबो सावखांबाय आं लोगोफोर, नै फुङावनो सावखांबाय आरोना। गोमोरलायनोसैसो सावखांबाय। नै जोंहानि न' आरोना, जोंहानि भगबान थाग्रा मन्दिरा नै लोगोफोर। मालायफोरनि बायदि मन्दिर लुनो हायाखै सनाफोर, माथो खालामबावनो। साहा लोंनानै थांनोसै आरोना लोगोफोर। आङो नै साहायाबो माबायदि गोदौला जोबथारखो सापाता, इसोर सापाता नै नायलाय माबायदि जाजोबखो लोगोफोरनि सापाता। साहा बन जानानैनो दंबाय थायो नै। साहा लोंनोसै, साहा लोंनानै थांसै आरोना लोगोफोर। ओंखामथ' जाखाया नालाय आङो दिनै, ओमफ्राय साहा लोंनानै मन्दिराव थांसै आरोना। बाबा, आ राजा, साहा लोङा? साहा लोंफैद'। नै लोगोफोर, आङो आवगोलो माबायदिमोन नै लोगोफोर, नायलाय नै आङो आवगोलो माबायदिमोन नै फिसा रानथारमोन आरोना आङो आवगोलो। र' जुम खालामलायना नै, आङो आवगोलो एसे फिसासामोन आरोना। नैबे हाबा जागोदाननि आरोना लोगोफोर नैबे। ओमफ्राय नै फैयै फैयै इनिफ्राय ओरै थांनानै नै आं मा जाहैखो, लोदोदो। आरो नै नैबे बिज'जालि, ओमफ्राय नैबे गामिनि लोगो, आरो नै ओरैजाय नैबे आंनि फिसाला, नैबे यो बिनानावनि, ओमफ्राय नैयो फिसाजो, ओमफ्राय नैबे बिनानाव, नै आंना एक्टरा, ओमफ्राय नै बेवाइ, बे सोरथाय फंबाय। थाब थाब थांनो नागिरबाबो जायाबा खामानि। नाय लोगोफोर, नै मन्दिराव थांनो ओंखारबाबो थाबखोनो जाया आरोना, ओरै अमा आदार, ओरै माबा नै बिराद जारला। अमा फिसाबाबो जाया लोगोफोर, संख्रि बानलुनि थाखाय फिसिनांगौ गोनां जायो। ओरै र' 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 मोनजागोन र'। मावबाबो जोबा आरोना लोगोफोर, खामानिया मावबाबो जोबा। आरो भिडिअखौ फारसेनिफ्रायनो फुरा लानानै जुदि खामानिखौ मावनांगौबा लोगोफोर, ससे ससे लानायखायसो खामानिफोरखौ नुवा, नाथाय न'खरनि रायजो जानाय जादो। अबावबा थांनो नागिरबाबो थाब थाब जाथारा, जि रागा जोंनो ओंखारो आं लोगोफोर। अबावबा थांनो माबानो जाथोंलाय खामानि जागोन आरोना लोगोफोर। नोंसोर सानो नाङा दे, मंगलबार दिनावनो इमान खामानि ओंखारो, माबा ओंखारो माबायो होननानै। मंगलबार दिनबाबो बिराद खामानि थायो लोगोफोर ना। नै बेफोरखौ सोर होगौमोन, आं होलाङामोनबा ना लोगोफोर। नोंसोर मिथिखासै, जाय जाय बिमा बुरि जादों, न'खरखौ सालायदों, बेफोर मिथिखासिगोन आरोना। आरो गामियाव सोर सोर थानानै मावनानै जादों, खस्थ' मोनदों, बेफोर मिथिखासिगोन। आ राजा, दा माइखौ नायदै। नै लोगो सासे मोनफाबाय आरोना आङो, आंहाथ' गैया नालाय लोगोफोर, गाखोना थांफानोसै आरोना। नै माथो सासे दंबावो ओरैजाय गाखोना थानो। नै सासे फैबाय दं आरोना। फै थां, नों थांदो थां, जों थाबायना थांसै। हा है होमबालायथ' आंहा गाखोनो मोनबाय आरोना लोगोफोर। नै जोंना मन्दिरा खाथियानो लोगोफोर, न' खाथियाव नाग्रा, थेवबाबो नै आइजों गाखोबाय आरोना आङो। मोनबाय नै लोगोफोर, जोंना मन्दिरा मालाखाया प्लास्टिकआव। अ। खामानि मावबाय दं खोमाहाय मालाय। नै बेखौ सिफायदों। मोनफैलायबाय जोंना। जोंखौबा सारना होदो एसे। दै सान्थि सारना गोरबाय आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय नै ओरैजाय खामानि सोलिगासिनो दङ। नैथि मंगलबारनि साजायनायखौनो दोननोसो बख'बाय जोंहा। खिन्थाबाय नोंहा लासिंसिंनो, खिन्थाबाय नोङो लासिंसिंनो। मानो लाजिनांगौ जाखो? लाजिनांनाय खोथा नङा ना इयो, मोजांसो हनोबा लिपस्टिकखौनो। गोजा नांगौ ना गोथां नांगौ ना खाम दामनोसै नै दुंदुं दुंदुं दुंदुं। जोंनि मन्दिरखौ नै लोगोफोर नाय। खाजा मोनजाबाय नै, खाजा मोनजाबाय। बबाबो नै लोगोफोर बे मोसौनिफ्राय माबानिफ्राय जि जारलासो। मन्दिर गबाबो जिर'नानै गैया, जिरायनोनो मोना आरोना, खस्थ'आनो बाराद्रायहाय। नंगौ मेंगुलायोहाय लोगोफोर, दोखो दोखो मेंथारो। न' मोनफैबाय आं लोगोफोर। माइ जावनोसै लोगोफोर, नै माइ जावनोसै। मोजां जावा बारा उल्थासो ना। लोगोफोर नैबेखौ आङो दहायो फिसालाया माबाबाय आरोना, लामना दोनबाय। ओरैजाय नै खाथियावनो दंथारो ना लोगोफोर, नै नै लांबानो जाबाय आरोना। जावला जावलि रिफे हा रिफे रिफे हा। गिदिरसो हमदों आङो। ओइ। दे गिदिरसो हमदों। नै लोगोफोर जोंना माने एखेबारे माबाया नामबाथाय सौनो सौहैनो थाखाय जेबो टेनसन गैया लोगोफोर। नाय खाथियावनो मिल दङ, लामदो थांदो। माइ सोरबा सोरबा माइ गैयैयाथ' जारला आरोना। जोंना एसे एनै बायना दोननाय लोगोफोर, हाबोथ' बारा गैखाया नालाय। ओमफ्राय बिदिनो हाजिरा माबा माबि आदिफोर बिदि गायनानै जायो आरोना लोगोफोर। दैलाङावनो बुथुमना लासिगोन एसे एनै, गरसे गरनै जि मोनो बेखौ बुथुमना लासिगोन। मेसेङाव एसे एसे बहन बहन जासिगोन आरोना लोगोफोर। नै बेफोरनो माइया नै ओंखायनो नै बेखौथ' सिनायखायोना बिजौ जालियो लोगोफोर। हाय होनदो एसे। आंखौबा नुदोंना नुवाखै? आङो माइ जावबाय थानोसै लोगोफोर, मिलावबो लांनोसै। ओमफ्राय नोंसोरो माबायदि मोनखो आंनि दिनैनि ब्लगखौ लोगोफोर? आङो नोंसोरनो मा देखायखो मा थाखो नोंसोरो नायनो मोजां मोन्दोंबा अन्नानै एसेसो साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना लोगोफोर। आं अ साबस्क्राइब फैलाय, बाय बाय होनफै फै। बाय बाय। फै खाथियाव फै, आं खाथियाव। बाय बाय। बाय बाय लोगोफोर होनलाय। बाय बाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन आंखौ इदिनो जानला मानला लाबोनाय आरोना लोगोफोर। जेबो कन्टेन्ट गैयाबाबो आं लाबोबाय। आङो दिनै मा खालामना थादों मा मावदों एसे नोंसोरनो शेयार खालामबाय।